खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै मोनसे फिसा टपिक लानानै आं भिडिअ बानायलायबाय, नोंथांमोना अननानै नायलांजोबदो। जाय टपिकखौ बानायनाय जादों बे टपिकआनो जाहैबाय रन्जन दैमारि सारनि गनाय गयैनि बाथ्राखौ नुनानै मोननैसो बाथ्रा बुंलांनो सानदों। नोंथांमोनहा अननानै नायलांजोबदो आरो बे चेनेलाव नोंथांमोनहा सोरबा गोदान दंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, नायलांबाय थादो प्लिज। दाथ' जों रोखा जाबायानो दि जानाखि साबा एक्स एनडिएफिफोर साब्रैया उदां अख्राङाव फैनो हाबाय। बे जानाखि उदां अख्राङाव फैदों बे खामानिखौ बिटिआर एकर्डनि दारा हेफाजाब लायाबालानो रन्जन दैमारि सारनि बिनानाव अनजालि दैमारि आरो माखासे एडभकेटफोर बिसोरखौ लानानैसो गोबां गोब्राब खामानि मावनायनि गेजेरजोंसो बिसोर उदाङाव फैदों होननानै जों रोखायै मिथिनो हाबाय। थामहिनबा बिथांमोनहा बेसेबा गोबाव समनिफ्रायनो बेल मोननो थाखाय नागिरबाय थादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो जाबाय, सा 10 गेजेराव साबायाल' बेल मोननानै माखासेया उदां जाबाय। नाथाय साबानि थाखाय बेलखौ नेवसिनाया जोबोद दुखुनांथाव। बेयाव रन्जन दैमारि साराबो बेल मोननो हायासै, जोबोद दुखुनि बाथ्रा। बिटिआर एकर्डनि मस्टखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो दि बिटिआर एकर्डनि मस्टनि मथेब्ला गासैबो हाइनास नन हाइनास गासैबो हमजानाय जोबजानाय एक्स एनडिएफिफ्रा गनांगौनि लिरनाय बाथ्रा दङ। नाथाय बिटिआर एकर्डजों दाजानाय स्पेसियेल कर्टआ दासिम बेसेबां खामानि मावखो बेखौ जों थिग बुंनो हायाखै। बावैसो ससियेल मिडियायाव प्रमद बर' सारा बुंथिदों दि एमसिसि एबा मडेल कड अफ कन्डाक्ट जोबनायनि लोगो लोगोनो एक्स एनडिएफिफोरखौ गहोनायनि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा फोरमायदों। नाथाय बेसे जाफुंगोन बिसोरनि राजखान्थिनि आखायावसो होननाय बाथ्राया बे बाथ्राजों फैसिगोन आरो। नाथाय मोनसे भिडिअ जानाखि रन्जन दैमारि सारा गाव जेलाव जोबजानायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंलांदोंमोन दि बे बाथ्राखौ आं खोनानानै मोजांबो मोनदोंमोन। बे बाथ्राखौ नोंथांमोनहाबो नायलांनो हागोन। আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। আজীবন জেলত থাকোঁতে আমি আশা কৰিছোঁ ভাৰত চৰকাৰে বড়োলেণ্ড দি দিব। Sir, could you? Sir. जाय बाथ्राया मोनसे प्रफेसिफोरासो बेफोरबायदि मोनसे बाथ्रा, गेदेमा मानसिफोरा मोनसे बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हायो। जाय बाथ्राया सोरगोआव थानाय बिगोमाजोंबो लोब्बा थायो होनजायो। जाय बाथ्राया जाफुंनायनि उनावसो फिथाइखौ मोनो, जाफुङा गारगौमानि बिसिनि फिथाइखौ मोननो हाया। बे बाथ्राया सैथोबो जानो हागौ जुदि बिटिआर एकर्डनि दारैबो रन्जन दैमारिखौ लाबोनो हायाब्ला। नैबे भिडिअखौनो नोंथांमोनहा नायलांदो।
नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आं मा बुंनो सानदों नोंथांमोनहा मा बुजिखो रन्जन दैमारि सारनि बे बिबुंथिया जाफुंमारनांगौ ना जाफुंमारनाङा रन्जन दैमारि सारा गनांगौ ना गनाङा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो अननानै प्लिज बाय बाय थेंक्स फर वाच